बाइसनं कक्राबारि बीटीसी बियाबाव दिनै जोङो बिसायख'थिनि थाखाय मेल खुंथिंगासिनो दङ आरो बेहाय आसामनि सासे खुब माने गिदिर मन्त्रि चन्द्रमन पाटवारी बिथाङा जालायावबो बिथाङा बाहागो लादों आरो दा साम' हाथायावबो बाहागो लादों आरो बीटीसीनि चिफ लोगोसेयैनो जहा लरेन्स इस्लारि एमएलए जलेन दैमारि एमएलए जयन्त बसुमतारी EM गौतम दास घनश्याम दास दावैसा आरो गोबां बिदिनो दैदेनगिरिफ्रा बाहाय बाहागो लागासिनो दङ कक्राबारिनि बिसायख'थिखौ लानानै जोंहा जेबो जिंगा गैया खारन बेयो मोनसे नियमल' जे खालि जादोंमोन प्रमद बर'आ रेजिगनेसन होनानै आरो बे सिटखौ दा फिलआप खालामफिननांगौ BPFआ बे इलेक्सनखौ बिराद सिरियासलि गेलेदों होननानै आं नुवाखै देरहानो नामबो गेलेयाखै बिसोरो खारन हाग्रामा महिलारिया गामि गामि हाबनानै बिदिनो सोरजोंबा साहा लोंनो रायलायदों बेदर जानो माने फैसा होलांदोंबाबो गोबां जायगायावनो BPFनोनो भट होथारदों होननानैबो बुंलांनोबो हायाखै बियो बिथांमोननि फुटबल टीमा खुब दुर्बल दा डिफेन्डार गैया डिफेन्सआवबो गैया सेन्टार फरवार्डआवबो गैया गेलेग्रा गल सोनो जमबाय थादोंबाबो बलानो थांनाय नङा दा ओंखायनो बे बिसायख'थिखौ आङो खावलायगोन मा जौगानायनि मोनसे बिसायख'थि हिसाबै कक्राबारि समस्थिनि मानसिफ्रा बयबो भट होनांगौ थांनाय 1.5 बोसोराव प्रमद बर'आ गाव देरहानायनि उनावहाय मोननै स्टेटआव देरहानायखाय बेखौ रेजिगनेसन होनो गोनां जानायाव प्राय बोसोरसेसो सम बेवहाय MCLA गैया जादों आरो आंबो बे सापागुरिनि सासे मन्त्रि हिसाबै बे जायगायाव डेभेलपमेन्टनि खामानि मावनायनि बेलायाव डिसिसन लानो एसे गोब्राबानो जादोंमोन सोरनाव सोंनानै लामा हमनो सोरनाव सोंनानै दालां हमनो दा दिनै सासे पिपल्स रिप्रेजेन्टेटिभ मोनबाय बे हिसाबै खामानि मावनाया सिस्टेमेटिक जागोन सापागुरिनि सासे मन्त्रि हिसाबै आङो दिनै सापागुरिबासि रायजो राजानो खिथानो सानो जे काउन्सिलनिफ्रायथ' गोबां खामानि मावबाय बिनि अनगायैबो आसाम गभर्नमेन्टनिफ्राय दा बेवहाय खमैबाबो 120 कोटिसो थाखा हरबाय बे 120 कोटिसो थाखानि स्किम जानो थांगासिनो दं मोनसेया जाहैबाय डिस्ट्रिक्ट लेभेल स्टेडियाम मसलपुराव आरो DC अफिस बेफोरनि अनगायैबो दालां 3 बानायदों आरो ITI प्लास बिदिनो MLA LED फान्ड बेफोरखौ गासैखौ लाजोबनानै आनटाइड फान्ड आरो स्कुलनि आरो हेन्डलुमनिफ्राय हेन्डलुम मडेल भिलेज दा बेफोरखौ लाजोबनानै 120 कोटिसो थाखा बेवहाय हाबगासिनो दङ खारन बेफोर प्रजेक्टफोरा गासिबो एप्रुभ जाजोब्बाय थ' बेनि अनगायैबो दा फैगौ 4 बोसोराव गोबां फैगौ समाव हयतोबा आङो नेक्स्ट इयाराव 30निफ्राय 40 किल'मिटारसो गोलाव लामा बानायनायनि मोनसे खाबु मोनगोन बेनि अनगायैबो WPTनिफ्राय गोबां बेवहाय प्रजेक्ट हाबो स्किम हाबो आरो MLA LED फान्डआथ' दंबावोआनो आरो गभर्नमेन्ट अफ आसामनिनो माखासे मिशनफोर दं दा बेवहाय ओंखायनो ITIनि प्रप'जाल दं दा दिनैहाय जाय मिनिस्टारा बेवहाय दङ चन्द्रमन पाटवारी बिथांनाव आं लेटार लिरदोंमोन ITIनि थाखाय सिमला बाजाराव बिथाङा जोंनो आंनो रिप्लाइबो हरबाय जे गभर्नमेन्ट अफ आसामा ITI गायसननो गोसो नाथाय बेनि थाखाय जोंनो 10 बिगासो हा थानाय नांगौ दा बे हाखौ काउन्सिलनिफ्राय हरनानै प्रप'जाल हरोबा ITIखौ बानायगोन थ' बे बिथिंनिफ्राय नायोबा फार्स्टनि एग्र' फरेस्ट्रि कलेजनिफ्राय फाउन्डेसन स्टेन जाबाय बेंगल फ्लरिकानि फाउन्डेसन स्टेन जाबाय आरो दा मिनि स्टेडियाम रुरेल स्टेडियाम जागासिनो दङ दा बेफोर बिथिङाव नायोबा दिनै दिसपुराव जि गभर्नमेन्ट दंबाय थायो आरो काउन्सिलाव जि गभर्नमेन्ट दंबाय थायो बेनिनो केन्डिडेट मन्टु बर' BJP GSP UPPLनि केन्डिडेट हिसाबै बिथांमोननो बांसिन भटआव देरहाहोनानै जों खामानि मावनो थाखाय सुबिदा होनांगौ दा बे एग्रिकालचार फार्मनि एरियायावनो एग्र' फरेस्ट्रि कलेज गायसननायनि जि मोनसे फाउन्डेसनखौ होबाय बेंगल फ्लरिकाखौ होबाय बे एजेन्डा लाबोगासिनो दं नाथाय बियो माने एग्रिकालचार फार्मा मोनसे स्टेट फार्ममोन आरो बेखौ काउन्सिला गेजेराव हाग्रामा महिलारिनि समाव बेखौ टेक अभार खालामनाय बे काउन्सिलखौ माने फार्मखौ काउन्सिलानो नायनायनि बाथ्रा सिन्था खालामलायदोंमोन नाथाय जानानै फैयाखै दा बेनि थाखाय मोनसे सिन्था सरसा जाबाय थादों बेखौ काउन्सिलानो सालायनांगोन लासैनोबाबो नाथाय बे हयतोबा गोदोनि बादि मोनसे माने जि माइ जोलैनि जि फार्ममोन बा सीड फार्ममोन बिदिल' जायालासिनो
मोनसे माल्टिपारपास मोनसे प्रजेक्टआव लांबाय थानांगोन बेनि थाखाय सिन्था सरसा मोनसे सोलिबाय थागोन एग्रिकालचार फरेस्टखौ एग्रिकालचार कलेजखौ मालानिफ्राय दा बियो दा मोनसे प्रसेस चिफ मिनिस्टारा जिहेतु गावनि आखाइजोंनो गायसनबाय गावनि समावनो बेखौ मावलांगोन माज्राबारि एरियानि रायजोफोरनि मोनसे सोंलु बे 30 बेडनि मेडिकेल जागोन होननानै बुंदोंमोन नाथाय बियो माब्लानिफ्राय मावफुंजागोन होननानै रायजोफोरा सोंदों दा बियो दा मोनसे माज्राबारियाव बियो भबानिपुर समस्तियाव गोग्लैयो हिसाबै बिनि एमएलए आ दा अलरेडि मिनिस्टार अफ हेल्थ केशव महन्तनो बिनि सोमोन्दै लिरबाय आंबो रिकमेन्ड खालामदों आरो बे जानायनि लामायाव दङ।